आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जालायबाय ओमफ्रायो बोथोरा थान्दा नालाय गोजांनानै कम्बल जोमदां कम्बल फिसा कम्बल होना आरो दैखौ इस्काप होनो इस्काप मालायफोरा मा होनो मिथिया जों इस्काप होनो आरो फै मैगं खायो नैसा आब' जोंहानि माबा मा मैगं होनो इखो मा होनोमोनलाय बासिखि बिबार बेखौ इखौ खानो नागिरदों आरो मा जागोन नाजों अनला जायोनो बारा गैयानो ओइखि बारनैसो दंबावो आरो नैयाव दं आरो फै फिसा जाफै आंजों फै फैयानो नायलाय इसोर ओइ फै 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 फैसाना फै फै थाखाया आयौ मा फिसाथार फख्रिया अखा हानायजों नै इदिया फिस्लाथार जादों नै इदिया इफोरबायदिया हाया किंनिक नों आंनि मा मेथाइ सान्दुं ओंखारदों होमबाबो बारानो सिउ सिउ आयु गोजांगायानो माने बोथोरा ओइ माबाखौल' बोस्रोननांगौमोन आख' होमबाना आरो ओंखारफिनबावोनो मालाय ओहो जखाबायसो ओंखारफिनो होनदों माथो सोरबा जागोन मालाय नै इदिखौल'सो खायो थौ ओइखि थौ गोदान गोजानो फिसाजोआ मा इथि गाज्रि नोंलाय हाला फैनो नागिरलाया बियो मावो फैबाय माबा लासै थाबायबाथाय दाम खमनि नालाय मालाय सोरबा जानो हा सोरनो उन्दुबाय नामा उन्दुबाय थांनि र' थांनो सानखादोंमोन आङो फैखिनाखि होनाय मैगं खाखांबाय मैगं माने माबा खाखांबाय बासिगि बिबार खाखांबाय आरो प्लास्टिकआव ओमफ्राय फिसालानो जिनि आङो बिबैया लांदोंमोन इसानाव ओमफ्राय हासुला जोब्बायनो सिजोब्बायनो लंपेन्ट माखा लांनो नायनोसै बेखौनो थानायखायसो एसे रायमोन बे सुलिदार बेखौनो बेफोर थांना दे सिख्लाफोर ना नामा बिमाफ्रा एसे लानो गयोना ड्रेस मोनो एसे न'बा सानसे आयु बेसे लानो ओइ मोसानो खिथालाय मेथाइ खनलाय दे मोसालाय बागुरुम्बा हाय बागुरुम्बा बागुरुम दे नै इसानावनो दङ जाया माबा बिबारानो मा होनो इखो मा होनोमोनलाय इखो सरस्वती फुल ना जानुवारि फुल होनो इखो बबेयाव उन्दुबाय नामा उन्दुदो ओमफ्राय लाइन थांबाय ओमफ्राय दा मानो बागोन लांनोबा लांदो आं दुगैलाबायनोसै उन्दुदोंमोन आरो दा होमबालाय माथो फिसाला फुथुनो थांनाया माबा फिसालानो लंपेन्ट बाग्रा जिनिया थफ्लासो मोनबोबाय सिखारबावबायसो खोमा आयौ सिखारिखा इसे रायलायनायखौनो सिरिबाय सिरिसो मोनबावबाय हालाहां दसेल' उन्दुयोब्ला नायलाय बिबैनोसो फेन जि हैलायबाय आङो फिसालाया हासुलाजोब्बाय सिजोब्बाय होननायखाय थफ्लाया आंनासो दुमब्रां फैबाय ओमफ्राय उन्दुनाय गथ'आनो सिरिबावबाय ओरैबायदि सिखारि माने इयो ओमफ्रायनो जोंहा आबौआ आयौ मा बेयाव खावथं थं जेना दंहैसै आरो इयो बारानो सिउ नालाय गोजांनायानो खारा मा खालामनो गोजां बोथोर गरम बोथोरबालाय दा बारानो थोनाय नङामोन आरो दा गोजां बोथोर नालाय बारखोनो नाङासो जाना होबाय गासिजोब्बाय आं आयौ मा रावनफा जानानै जादैल' लाबोना गायफैदोंमोन इखो मालानि दिनाव मोनजागोनथाय बिनि फिथाइखौ
जानानै लुगैथारबाय आङो ओमफ्राय नै बे थास' हाखर थास' गायदो जाहायाव मा भिडिअ नायदो ड्रेसालाय मा जाखो गस्ला टफि आसलथे मा ओरै साइसनि जाखोनाय मानसिया मामि आयो दसेल' उन्दुबाय आंखौ इयो गोबाव उन्दुवासै खानायानो बाब्रि बायदिसो जाजोब्बाय मेगि जानि ओंखाम उखैदो फैसा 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 हर दा आं बाखि लाया थौ होमबा नोङो ओंखाम गैला दहाय हांसोनो होजोब्बाय आङो माला माला जोबाखै इयो फिसालायाबो नाहरनाय नुवाखै जल्दि जल्दि थौ सोर दं दखानाव मिथिया ओंखाम उखैदों आङो एकदम ओंखामखौनो बोथिसेल' होयो आङो बोथिसेल' होयो ओंखामखौनो बोथिसेल' होयो बोथिसेल' जाहैयोलै लोगोफ्रानो ओंखामखौनो बेसे उखैजाना थानांगौ आंसो मिथिगौ बेसे उखैजाना थायो आङो ओंखामखौ जि ओंखाम उखैदों आयु आं सानफ्रामबो ओंखामखौ जाखायो आरो दै सानाव बोथिनै जायो आंबो सानफ्रामबो ओमफ्रायो माने माया बारहांबायना बारथो गलनिबो नेयो थांनाय बोसोर थायदो थांनाय बोसोर थायदो दिनै माने ओंखामा आङो ओंखामखौ खम संबायना ओमफ्रायो खम संनानै हांसोआबो दाउ मोनजायाखैमोन नालाय इसोरनो एसे आंलायखौ होना होबाय नङाबा बेनो जालायगौमोन आरो आं ओमफ्रायो दा मेगिनो संना जानोसै ओंखाम संनो बाबायना आङो बादुलिना आङो मानसिया बेखायनो ओंखाम संदोंला आङो दा मेगिखौनो एवनानै जानोसै जा खाबसे खाबसे लोंसै होमबानो बास जाबाय दा मोनासिम थानो हासिगोन आं आरामसे दायो आङो मेगि संनोसै मेगि आइ नै फैसा हरदो ना फाननायनि पहले मैं मैगी खा लेती हूँ उसके बाद से मिलेगा मेरे को नहीं बंद जाबाय मेरे को नहीं मोजां खोनादों मेरे को खनफिनलाय खनफिनलाय सिंगार जानो हागोन नोङो खनफिनलाय मोजां खोनादों आरोबाव मेरे को होननायखौ दा खनफिन फिसालाया बोरै नाहरदो जानसै मा गिसि जाजोबखो जानसै जाग्रोनि दाउदै रायदोंमोन बेखौ जाया इउरिया होनानै डाइरेक्ट गायनाय मा जानो थैजोबो खोमा गाइसां सिला सिखांबाय गाइसां दा थाबायदों गाइसां ओंखाम संनोसै दा गाइसां मेथाइ जाखोनो नागिरदों आंना हौवाया दाउनो हांसोनो आदार होदो हिनजाव खामानि गैया नामावनो हिनजाव मा होनदो दाउनो बाजार होआ हांसोनो आदार होआ मा होनखो नोङो हिनजाव खामानि गैया नों सानबैसे आदार होखो बुंलाय होबाय थायो माला ओमफ्राय आङो बैथारि सुग्रायाव ओंखाम गारनाया ओंखाम खालाय गारनानै सोर गारो इखो आं जेखि थाङो हांसोखि थांफायो दाउखि थांफायो सोर गारनाय ओंखाम खालायखौ हांसोनो दाउनो हरो बुलायनो नामा दे बुलायनिखा फिलाव बुलायनि फिलाव फै फिलाव बुलायनि फै आदार होआ आङो
बिसाखौलाय मा होनो बारायसे होआ आरोना आङो ओंखाम खालायावनो आं गारनाखायो ओमफ्राय नैयो न'नि माइ जानो गोनां माइखौ लाबो आंसोनो होफैयो दाउनो होफैयो ओमफ्राय माइ हेन्देनि माइरंखौ होनोबावसो इयो ओरैबायदि अनो माने बिरादनो मानसिखौल' अननो रोङा दाउ हांसोखौलाय अनो मानसिखौ मानो अना नोङो ओइ मानसिखौ मानो अना दा ओंखाम संसै ओंखाम संबाय आरोना आङो ओंखाम संनोसै सेरफ्रांनो ओंखाम मोनबाय ओमफ्राय आङो दा ओइ मा ओंख्रि संगोन दा दा बुथारगोन दा बुथारगोन जालायनोसै दाउ बेदरजों दाउजों माजों अनला होननाय खोनादोंमोन दहाय लोगोफोर नै जोंहा मैखुन बानायो आरोना जिगाबनि मैखुन बानायो आरो ओमफ्रायो माने जोलैबो फानो माने सोरहाबा मैखुन जोलै नांगौबा अर्डार खालामनो हागोन आरो जानो नामफोरखौ होना होगोन आङो सोरनोबा नांगौबा अर्डार खालामनो हागोन दाथ' नै बोथोराबो एसे थांबाय बारु होमबाबो बानायजाबावो ना बानायजाबावोनो नांगौबा सोरबा खालामनो गोसोबा ओमफ्राय सोंहरनो हागोन आरो फन हरनानै कल खालामनो सोंहरनो हागोन बोरै बानायो बोरै मायो जाखांबाय जोंहा बारनैसो बारगाजोब्बाय बेफोरो न'आवथ' गेवलां गेवथां बारदोंमोन फानबाय एसे ओमफ्राय जाबाय एसे दाबो एसे बारना दं देखायो नै मोनथाम मोननै दा खोमसिबायना मोजाङै सिनायाखै